साला माथो अखायानो अखा देनाय लोगोफोर आयो भिडिअ बानायनो जोबोद खस्थ' जायो नङा ना अखा हाबा द्रां द्रां थिंफोरानो गाबजोबलाबायो लेब सिङाव थानानै भइस डाबिं होनांगौब्रा नै नोङो सोरां मासि बुन्दा माब्लाबा खालाममारोबो दे आङो दिनैनि भिडिअआ अखा हानानै एसे प्रब्लेम जाबाय दे नाथाय बानायगासिनो दङ साला खेबसे सारिखौनो स्राय बुंनोसै दे आङो बे जिउआलाय मा जेराव मोजां मोननायानो गैया बै मोजां मोननायालाय मा जेराव अननायानो गैया बै अननायालाय मा जेराव गोसोखांनायानो गैया बै गोसोखांनायालाय मा जेराव नों गैया आरो बै नोंलाय मा जेराव आं गैया सोरां मासि बुन्दा आंनि जुरि मावजि बुन्दि बा जुरि बा थेंकि थाबायसै आरो सोरां जायखिजाया लोगोफोर जेने थेनेबाबो भिडिअखौ एसेबाबो बनायगासिनो आङो ओमफ्राय अखा हाबाय थायोना बेखायनो अखानि साउन्डआ हाबफाजोबनायखाय एसे प्रब्लेम जादों आरो नाथाय थाबैनो लाबोगासिनो आङो बाय